हेल' रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिननाय थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङै दं दिनै आं नोंथांमोननि सेराव गोदानै मोनसे ब्लग लाबोनानै जालायबाय थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै Light market nih ya, raja barengnya nih light market butuh nih itu nih ya. Malah kan? Ami tu, Maka? Light market ringnya ujung pasar hampir deng nih ya. Iya lah istrinya. Mah? Lalu refine terlah deh, refine thalah deh lah. Magani bazar. Oh. Magani pura betul kalam. Magani bazar hamna fayda. Oh, tinggi nih. Sabos tu kena menjubu iya. Boria. Tinggi nih boria. Asar cuma kena kena mutlak ah? Oh, itu megi nih gaza. Megi gaza nih sakti. Itu asar. Oh, mixer itu asal no? Ah, emang ini YouTube ini ada le? Oh, lain. Naya? Naya asal sila. Nih saya cip papar ada juga papor. Nih mairung dengan papor dengan muri dengan nih ya Bhagawan nih ya murti Bhagawan puji naik biting Muslim Muslim Ji mal mana besar nang kebenzukan nih sighting salt dengan ya paidan dengan biar moजां le बेबायदि बेपार नामा मा नांगौ न रायजोफोर Oreo जिमान आगो देलायग्राफोर मोनगोन नोंथांमोना नैयाव फैबा गासैखौबो नोंथांमोना लांफैनो हागोन नैया गासैबो माने दंजोबो কিলৈছা মা কিলৈছা ঐ পা তুমি বজাৰ কৰিছা হা বজাৰ খামফैदोलै माला नानियाबो नैयाव न बाजार खामफैदो न बाजार কৰিছা न ना मा बुस्थु लानो मा लानो मा लानो औ माखो मोनसे ला मोनथ' आबनबो हा आबनबो बा आबन
मा लाजोबखो नोंसोरो लाजोब्बाय ना जाबाय गैला फाय नों दा होगोन नाङा माला नायदो बा नेल बेस लानो मा लादों माय लिपस्टिक दे मोनगोन नोंथांमोना लानोबा लाफैनो हागोन नैया सानै फिसाजा लिपस्टिक लादो नामालाय लिपस्टिक लादो आरो मा लादोंलै आबौआ हा नाया मा लादो लाखांबायनो इयाव होनना जाबाय गोबाव नैया माल लाखांजोबना दानै काउन्टाराव दोङो जों दायो काउन्टाराव थांनानै दायो न'आव थांसै मोनाबायबो जों बिराद लिपस्टिक लादोंमोनलै बिराद दामनो लिपस्टिकआ बाजार खालामना फैनानै जोङो रेस्टुरेन्ट हाबदो चावमिन जाहैनाय फिसाजोफोरा चावमिन जानानै जों दा ओंखारलांसिगोन नै सावमिना मोनफैथ'वाखै आगोलबो खिथिखांबाय बे नैबे रेस्टुरेन्टखौ बे माने चावमिनखौ जानो बिराद टेस्टि नाङो बेनिखायनो जों नै बेहाय चावमिन जानो फैदों आरो चावमिन जाबायसो नैया बाजार खाना फैनानै नैया न' चावमिन जादों नामा आंबो जाबायलै आंबो नै बाय रायजोबजोब्बायनोखा थ' जों दिनै बाजाराव खाना फैनानै चावमिन जाखांजोब्बाय थ' रायजोफोर दिनै आंनि ब्लगखौ आं एसेयावनो फोजोब्बाय गोजोन्थों बाय बाय